नै बेरे खावबाय नै जथाना हान्दिल' थोनो ওলাহিলেতো চেচ আৰু দেই বহুত চাউণ্ড দিছোঁ বেছি জোৰে ভাঙি যাব চব বিলাंजोब्बाय गैला নাই आयु नायलायखोथ' माबायदि मावो नै गाइस ना गोराना माने मैयानि नाया बेखौ बिदि फोरानबाय आरोना सान्दुंआनो बारा दुङासै नालाय नै रानफुंला जाना थाबाय आरोना एसे जेलदेब ओंखायनो उपाय गैया सान्दुं गैया नालाय गेसावनो होबाय आं नै इदि फोराननाया जक्करलै मा खालामनो उपाय गैया इदिनो फोरानबाय थाबाय आं बुदा गुदुं हिट फैगासिनो आरोना नैयाव दै ओंखारलायदों माथो दैना मेजेमसिनगोन बेखौ गाइस उपाय गैया बिदि खालामाबानो नङाबा दाहराव पुरा गेसाव मोनामजोबगोन आरोना इयो ओंखायनो बिदि खालामना बिदि फोरानबाय आरोना आङो ना फोराननाया नै मोनामसोदो जि मोनामखादों एसे सेवब्रुं जाबाय दहाय मोजाङै रानासै नालाय ओमफ्राय आं आख' गामलाजों खोबना दोनसिनबाय इयाव एसे बोरैबा जादों आरो ओमफ्राय दा रावबो थानो हाला न'आवनो मामायाबो थानो हाला ओमफ्राय आंना बोराया मा लाबोदों आं खोन्थानि र' बेनि सिगांनो बोराया भिडिअ एसे बानायना लादोंमोन आरोना बे क्लिप्सखौनो आं होदोंमोन नोंथांमोना नायग्रोना लादो बोरै बेरेखौ खावदों आंना बोराय मोना नै बेरे खावबाय नै जथाना हान्दिल' थोनो ওলাহিলেতো চেচ আৰু দেই হোপা মাৰি সেইটোৱে নেকি হোপাটো বহুত চাউণ্ড দিছোঁ বেছি জোৰে ভাঙি যাব নেভাগেওতো কামুৰি ওলাই নাহে নেকি এইটো কিবাটো বাহাটো ভাঙিব নোৱাৰে কামুৰি তাহাঁতি শুকাই গ'লে ভাঙিব নোৱাৰে ৱেল্ডিং নিচিনা গ'ল তাৰ না চাউণ্ড চা চাউণ্ড তেলটো বেছিকৈ কেলে লাগে বস্তু গম পালি নাই মাছ যদি উৰি যায় তেল ছিটিয়াব লাগিব চাউণ্ডটোৰ নিচিনা চাউণ্ডটো চাওক ঠাণ্ডা হ'ল না ঠাণ্ডা হ'ল চাউণ্ড কম কমিলে চাউণ্ডটো কমিব লাগিব ছেকেণ্ডছটো কমিছে কিবা এটা কৈ দে কিবা এইফালে আছে অলপ এইটো সেইটো চাউণ্ডত একো নহয় এই থপলা এবাৰ दोनबाय नै থপলা ইয়াত ভৰালে আমি মিলি পেলাই দেখাই দে এই এতিয়া মিলিব নোৱাৰে দেই থপলাটো এতিয়া চাওঁ কেনেকৈ হৈছে ভাঙি পেলাই উৰিব নোৱাৰে না এইখিনি চা এই বহুত হালকা দেখোন হালকা তোক নাই দেখিছ নাই এইটো টাইমত এই টাইমে মালেই নাই দেখোন খালী অকণ কৈছোন এইটো টাইমত খালী এতিয়া তোমাক উপায় নাই ট্ৰেইনত থ'ব লাগিছিলে ক'ত থ'বলৈ ইয়াক ঘৰ ভাঙি কৰিব লাগে এইকেইটাত অকণমান আছে হ'লেও যিমান থাকিব লাগে সিমান নাই কেইটা জাপ আছিলে 1 2 3 4 5টা পাঁচটাত বহুত ওলালে দেই এইবা এইবাৰ অট'মেটিক ৰাতিপুৱালৈকে নাথাকে এজনী ইয়াত চব উৰি যাব চব বিলাंजोब्बाय गैला নাই নাই চব খাই দিলে মানে ডাঙৰৰ মাহাৰি গ'ল এইটো যদি কেনেবাকৈ এমাহৰ পৰা পোৱা হ'লে এখন গোটেই ফুল হৈ থাকিলে চাউণ্ড শুনিব তাৰ বহুত চাউণ্ড ওলায় না ডাঙৰ নহয় জানো नै गाइस मा बुस्थु दे बियो बेनो जाहैबाय बेरे आयु नायलाय क्रुक क्रुक मावसोदों आख' ओमफ्रायो दोनबाय दै आयाव नै मोनसे आयु नायलायखोथ' माबायदि मावो एसे बुरजा लांबाय आरो रातिथ'आ बेसे सिफायदों ना थिंख्लि माबा सोनानै मायाव पेट्रल सोनानै माबायो
गाइस दिनैसो जि गोबावनि उनाव बेरे मोनजासिगोन जथा बेरेनो आरो बेरे जाबा मा बेनिफिट दङथाय आयरन दं आयरन बेरेयाव आयरन आं बेनिफिटखौ मिन्थिया आरोना बेरे जाबा मा मा जायो नोंथांमोना मिथिबा खोन्थाहरलाय नै लागारदो बरनगासिनो मालाय एस' बाला गिलु बालुनो इमान डाঙৰ ডাঙৰ था এইটা गिदिर एस' इदु नखे माहा गिदिर आयौ आं जानो हानाय नंलालै मुगैबाय आं मान हुनदो एफा एसे बेरेयानो এটা বল কই দিম र बिनि इसे बानै मा एसे गिदिर गिदिर कनि আছে নাই आयौ याव दंबावो ए कनि नालागे फ्रेश खाबो लागे ভিটামিন को আছে आयरन आयरन जानांगोन आं जानांगोन होनबालाय सानैजों नै आयौ आयौ आंसो गोलैसिगौमोन भिडिअ लानायानो सानैजों नै मालाय बेरे बख'गासिनो नायनो बेरेखौ वा एसर खियो दिमाफोर बायदि बादा नै बेयावनो 300 400 मोनो फानबाथाय आरो सुपार बाटरिया 3000 नै गाइस सा लोंसै लाल सा बिस्कुटाबो मिन्थिगौ बेसे दङ खोन्थानो र' नै बिस्कुटाबो मोनथामल'सै नाखाव मयनो मामाया नाखाव मय खामारु नै गाइस मा होनो बुद एवनाय मामा जालायखौ जानानैलाय जानानै अ मिठासो सुकुरा मटरसो पागोराले बेसे लादों बेलाय बेनो 35 पागोरा जानो हायालै आंखौ एसे गोथाव इयो लाल साहाजों गोदो दाबो जायखायाखै इसां इसेल'नो इसां ओंखारदों बेना बेनो आं बांसिन बेनो बुगाबो नै गाइस एसेनो ओंखारबाय आखाय देजाबाय बे खनसे बे सादों ना सायाखैनो नै गैलाबो गजोब्बाय मोनथामल'खामोन ना गाइस नै नाया माबायदि जाखो नायनोसै आयौ नै रानजोब्बाय माथो बरियानो ए सान्द्रिया नालाय गेजेराव खामफ्लंथारसिगोन गाइस नै ना गोराना बिराद बरिया रानबाय दे आयौ नै स्रेम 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 जालायनाय रानबाय नै मा लाबोदों मा हाथर होलाय लकेल गाइस नै आंना हौवाया दाउ बेदर संनो नागिरदों दाउ बेदर बानलुआ थाइनै रिङाव दाउ बेदर आलुजों दाउ बेदर आरो आदाय थावा हाबदों आंनाव ओमफ्राय नै बेखौ एवनोसै ओमफ्राय नै बियो मा होनो दालि मानसि मैगं लाबोदों बे थावा आंनाव नै बेदरखौ होसिगोन देहोदो दिनै हौवानि संनायखौ जानोसै आंलाय बेसे संबाय थानो नङा होमबा जि गोलोमखायो एसे संबानो नोङो नै बेदरा नै दैखौ लांसै फैद' दैखौ माबायदि लांगोन नैलै दैखौबो बायना लोंनांगौ उपाय गैया मोनसेयाव 50 थाखा लायो आरोना 5 लिटार नामा अ 20 लिटार ना खेबसेनो नारना हरनाय आंखौ दैयानो गैखालामोन नै खालि दिनै फैयाबा लोंनो मोननाय नंलामोन दिनै फैयाबा मोनाखै नामा ब्रा बेदरा दाबो दै होआ दै होगोन देरदो बहुत बढ़िया ओमफ्राय बेखै नै बेरेखौ रुबाय गोरा गोरा जायो आरोना रुबाथाय रुबा गोरा गोरा जायो ओमफ्राय खिखौ गारनो मोजां जायो ए बिदिलाय नै दै होबाय गाइस बेदराव पानी दिले एसेबाव नै रुगारबाय आरोना रुखांबाय अबे खि गदों नै दै बेफोर गावै गावै गजोबबाय नै खिफोरानो ए हरलाय खोथानि हरलाय लाबलाय गाइस नै रुनानै माने
खिया हारसिंनो खिया बेरगावनानै हारसिंनो गबाय हनै ये धरम है नैबो गबाय नै हारसिं हारसिं गदों आरोना नै मासि मोजां होमबालाय गाइस बोरायनि संनायखौ नायनोसै आरो आङो मोनसिगोन दुन्दिया होनसै आलुआ मोनदों ना मोनाखै नायदो इस बरिया मोनबाय आरो गाइस बेखौ खांनोसै ओमफ्राय बेदरखौ साखिनोसै गाइस नै बेरेया खि गारनानै एसेल' नुथारबाय माथो सोरला बोरला जाजोब्बाय ओरैजाय साराय जानना लाबाय बेरे एवनो थाखाय नै गाइस एवनो नागिरबाय माबा पियासखौ होग्रोआनो बेरे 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 जानोसै बेरे नै गाइस बेरेया मोनबाय आरोना जानोसै जाबायलै गोसोम गोसोम जाबाय इनि नुवाखै खामजोब्बायसो खामबासो मोजां नै मोनबाय लांनोसै आङो गाइस नै जानोसै जोंहा दाउ बेदर बियो बेरेखौ जानानै खोन्थानायनि बोरै जादों दै टेस्टआ जानायना खोन्थानि गोथावथार मोनजादों माथो आङो खेटखायाव होनदों ओरैबायदि गोथावलै माथो बेरेया ओमफ्राय बेदरखौ टेस्ट खालामसै बिराद गोथाव जादोंलै थेंक इउलै मासि गोथाव संदों नोंलाय बेदरखौ नांलाय बेरेयाबो गोथाव जादों बेबो गोथाव जादों बेदराबो बिराद गोथाव संदोंलै जाग्रोना लानोसै दे जानायखौ खोन्थाबाय थाला नै गाइस ओंखामखौनो जाखांगलाय लांबाय आङो दासो भिडिअखौ लानो बावदों नै जागासिनो आरोना नै जोंहा दालियाव बिदि होनानै जायो आरोना गोलाव गोलावनो